है ना, एक चारा भी तो दिख रहा है। वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। लोगोफोर बे भिडिअ'आनो जादों जोङो दिल्लीनि बेगास शपिं मलाव दसे थांदोंमोन बेरायहैनायमोन। ओमफ्राय दा बेखौनो आङो नोंथांमोननो एसे देखायनोसै। ओमफ्राय नै जों बिदिनो सिटिखौ एसे सा नायबाय ओरैनो गारिजोंल'। ओमफ्राय मा मेन पइन्ट मा जायगा आं बेखौथ' मिन्थिया। लोगोफोर दाबो थांबाबो ओरैनो सा दसेल' गिदिंनानै फैनाय जायो। ओमफ्राय जायफ्रा थाग्रा बिसोरसो मिन्थिगोन आरो मेन जायगाखौ। ओमफ्राय जोङो नै बिदिनो आङो लासै देखायलांनोसै नोंथांमोननो। दा हायोबा नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थादो आंनि भिडिअ'खौ। ओमफ्राय नै जोङो जामाव फासिबाय दसे। नैबावहाय जि मोजां लाइटजों साजायनानै दोनदों, नै एलिफेन्ट खालामनानै दोनदों, मैदेर। बिराद मोजां नुदों। ओमफ्राय दा बिराद क्लिन आरो माबा शपिं मला दा। ओमफ्राय बेनो जादों बेगास मल लोगोफोर, द्वारकायाव दङ। ओमफ्राय दा बेखौनो आङो देखायनाय जाबाय। ओमफ्राय दा एसे शपिं खालामनायनोसै माबायदि। दामाथ' फुरा जोखागोन, एफाग्राबथ' फैसा गैया लोगोफोर आंना। दा बेखौनो नोंथांमोननो एसे देखायबाय। नैबाव बिराद मोजां बाटारफ्लाइ साजायनानै दोनदों। ओमफ्राय बिराद मानसियानो फट' लाबाय आरो। ओमफ्राय आंहाबो लाबाय, फुरा पासपर्ट बायदि सिदा लाबाय आंहा। स्टॉक नहीं आया ना। नैबे जादों जोङो गुवाहाटियाव थांफिननायनिमोन। ओमफ्राय फ्लाइटआबो बिरबायमोन नालाय। ओमफ्राय आङो बे समावनो एसे भिडिअ खालामनानै दोनदोंमोन। दा बेनोमोन लोगोफोर आंनि जार्निया। बेखौनो एसे देखायनाय जाबाय। स' बाय एभ्रिवान।